आङो सिगां दिनैनि जे बिसायख'थिनि जे साननाय हाबाफारि बे साननाय हाबाफारिनि जोबथा नैबे बुब्लियाव दिनैहाय बिपिएफ हान्जानि जानानै जिहेतु आं दतमा 2 नं समस्तियाव बादायनायनि मोनसे खाबुखौ जोंनि बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि आथिखालनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि माने अननायाव बिथांनि आशीर्बादजों जिहेतु बादायनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बिथांनि बे हेफाजाब बिथांनि बे अननायजों बादायनायाव बाहागो लानानै दिनै जे देरहासार जानो हाबाय बेनि थाखाय आङो नैथि आरोबाव जोंनि नैबे दतमा समस्तिनि गोदानै देरहासारनाय बिजाथि हिसाबै हान्जानि जानानै आंनि आफादनि पार्टिनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनो आङो थोजासे धन्यबाद होननानै साबायखरखौ जासिगोन। लोगोसे बिपिएफनि गासैबो कर्मि गासैबो नेता जोंनि जिल्ला कमिटि सेन्ट्रेल प्राइमारि कमिटि बुथ कमिटि सेल्फ कमिटिफोर जायफोर दं बिथांमोनजों लोगोसेनो जेसेबां जोंनि बिपिएफनि मावथिफोर रायजो राजाफोर दं आं बिथांमोनखौ थोजासे धन्यबाद होगोन। जिहेतु जों एनडिए हिसाबै गेलेदों आरो एनडिएनि बिजाथि हिसाबैनो आङो दिनै देरहासार जानो हादों। बिपिएफनि बिजाथि हिसाबै गेलेनायाव एनडिए आंखौ सहाय खालामदों। एनडिए हिसाबै बेवहाय बिजेपि दं बिथांमोननि गासैबो मण्डल कमिटि जिल्ला कमिटिफ्रा सेन्ट्रेल कमिटिफ्रा गोबां खामानि मावदों हेफाजाब खालामदों आरो बे बिजेपिनि गासैबो जोंनि मण्डल जिल्ला कमिटि बुथ कमिटिफोरनि गासैबो कार्यकर्ता बिथांमोननिसिम आङो धन्यबाद होगोन साबायखर जासिगोन गोजोननायखौ फोरमायगोन। लोगोसे बिटिसि ओनसोलनि जोंनि मोनफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो रावारि धोरोमारि बिथांमोनहा दिनैहाय बिपिएफ हान्जाखौ आरोबाव थोजासे फोथायनाय आरो मोनसे गोबां जोबथानाय गैयै मिजिंखौ लानानै गावसोरनि बेसेन गोसा जे भटखौ होनानै देरहाहोनो थाखाय माने आवगायबोदों आरो गावसोरनि बे भटखौ दिनै होनानै बिथांमोनहा जों बिपिएफजोंनो दङ जों एनडिएजोंनो दङ होननानै जे फोरमान देखायबाय जायनि थाखाय जों देरहासार जानो हाबाय। बेनि थाखाय आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि गासैबो भटदाता मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होगोन। आङो बिसेसकरि दतमा समस्तिनिफ्राय दिनै आरोबाव देरहाखांनायनि उनाव जोंनि दतमा समस्तिनि मोनफ्रोमबो हारि माहारि धोरोमारि रावारि जोंनि भटदाता आइ आफा रायजो राजाफोरखौ गोरबो गोसोजों थोजासे सिबिनाय आरो साबायखरखौ जासिहरगोन। बिपिएफनि मावथि लोगोफोर बिजेपिनि मावथि लोगोफोर दैदेनगिरिफोर बिथांमोननि अननाय आशीर्बाद आरो माने थोजासे खस्थ' थोजासे बिथांमोननि हाबा मावनायनि फिथाइ हिसाबै दिनै जों गोब्राब नैबे बिटिसि माने मा होनो बे एसेम्ब्लिनि इलेक्सननि जे मोनसे दावहा बे दावहायाव बिपिएफआ आरोबाव देरहासार जाबाय। दतमानिफ्राय आंनि देरहानाया बे आंनि बेक्तिगत देरहानाय नङा बे बिपिएफ हान्जानि देरहानाय रायजोफोरनिनो देरहानाय जोंनि एनडिएनि देरहानाय बिजेपिनि मावथि लोगोफोरनि देरहानाय। गतिके देरहानायनि गासैबो माने कृतित्व देरहानायनि गासैबो माने माबाखौ क्रेडिटखौ आङो जोंनि भटदाता आइ आफा रायजो राजाफोर बिपिएफनि मावथि लोगोफोर दैदेनगिरिफोर सापर्टारफोर बिथांमोननो आङो जासिगोन बिजेपिनि मावथि लोगोफोरनो आङो जासिगोन। एनडिएखौ सरकारखौ मानो लुबैफिनखो होनना सानो नोंथाङा जिहेतु एनडिए सरकार जानो थांगासिनो दं? नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे दासिम एनडिए हिसाबै आसामाव फुरा 10 बोसोर गभर्नमेन्ट सालायबाय आरो बे 10 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव एनडिएनि जानानै गिबि खेबाव मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथाङा मुख्यमन्त्रि हिसाबै जे मोनसे आसामखौ जौगाखांनायनि लामाजों दैदेनबोदों आरो बिनि उनाव जोंहा नैथि खेबनि जेब्ला एनडिएनि गभर्नमेन्ट बानायदोंमोन बेवहाय दानि आसामनि मुख्यमन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि साहस जेरैबायदि गोहो बोलो आरो मोनसे माने गोसोनि थिरांथाखौ लानानै खामानि मावदों आसाम हादोर आरो आसामनि थागिबि रायजो राजा जाथि जनगोष्ठीफोरनि गांनाय उखैनाय दाबि दावाखौ सुफुंनो थाखाय बिथाङा जेरैबायदि मोनसे हाबाफारि लादों जेरैबायदि मोनसे थांखि लानानै खामानि मावदों बेबायदि खामानिया दिनैसिम आसामाव जाफेराखैमोन। जेरैबायदि दिनैहाय आसामनि मानसिफ्रा थागिबि मानसिफ्रा बिथांनि दैदेननायाव माने गोख्रों मोनसे रैखाथि मोननो हादों गावनि हा हु सय सम्पति सिनायथि धोरोम गावनि कला संस्कृति परम्पराखौ रैखा खालामनानै दिनैहाय आसामाव जोङो जे खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय जादों आसामा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय दिनैहाय जौगाखां जानो हादों
जेरै नायो बिथिं जौगाखांनायनि माखासे जे मोनसे माबाखौ जे नुदों माने सावगारिखौ जे नुदों बेवहाय आसामनि थागिबि रायजो राजाफ्रा फोथायनाय मोनसे फैदों जे आसामखौ रैखा खालामनांगौबा आसाम आरो आसामनि थागिबि मानसिफोरखौ रैखा खालामनांगौबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिजेपिनि बा एनडिएनि सरकार आसामाव जाथारनांगोन आरो बिथाङालनो आसामखौ बा आसामनि मानसिफोरखौ रैखाथि होनो हानाय जौगाखांहोनो हानाय आसामखौ माने गुबुन गुबुन जौगाखां रायजोफोरजों समान फेर मारिनानै आवगायनो हानाय बे थाखोआव लांनो हागोन बायदि सासे बिजनारि सासे डायनामिक नेताया आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो सासे आरो बिथांनि दैदेननायखौ दिनै जोङो बयबो मानिनानै गंग्लायनानै आसामखौ खुंनायनि बिबानखौ गोहोखौ बिथांनि आखायाव होनांगौ होननानै आसामनि थागिबि मानसिफ्रा मोनसे थिरांथा लादों आरो बे मोनसे बिसास आस्थाया आसामनि थागिबि मानसिफोरनाव दङमोन हिसाबै दिनै बे बिसास आस्थाया बिसायख'थियाव रोखायै बेरखांदों बेनि थाखायनो दिनै जोङो आसामनि बयबो जाथि जनगोष्ठीनि अननाय आशीर्बादजों एनडिएनि सरकार आसामाव बानायनो हानाय मोनसे नैबे थासारियाव आरोबाव फैफिनदों बिटिसिआव बे खेबाव नुनो मोनबाय डाइरेक्टलि इउपिपिएलखौ जोगारनानै बिपिएफखौ फुललि एक्सेप्ट खालामनाय नुनो मोनबाय मा बुंगोन दिनैहाय जों बयबो मिथिनांगोन जे थांनाय 5 बोसोराव जेब्ला बिथांमोनहा सरकाराव दङमोन बिटिसिआवहाय बे समाव बिथांमोनहा गावसोरनि गोबां माखासे रायजोफोरनि खाथियाव थांनानै जेखिनि बोसोन जिखिनि माखासे जबान खोथा बाथ्रा होदोंमोन गावसोर सरकाराव फैनायनि उनाव नैबेखौ मावगोन ओरै खालामगोन ओरै होगोन बायदिसिना माखासे जे बिथांमोनहा रायजोफोरनो रादाय होदोंमोन बेफोरखौ मावफुंनायाव बिथांमोनहा फेलें जादों आरो बिथांमोननि आमोलावहाय बिटिसिआ जेरैबायदि मोनसे जौगाखांनायनि धाराजों आवगायबोबाय थादोंमोन बेयो थाबथाफैदों थांनाय 5 बोसोराव जौगाखांनाया फुराफुरियै थाबथाफैदों मानसिफ्रा साख्रि बाख्रि गैयै जादों बेफार बानिज्य गैयै जादों बिटिसिनि जौगाखांनाय लामा सामा जाम्फै दंग आबादारि बिथांमोनहा जेबो माने मुलाम्फा जायाखै जौगाखांनाया गासैबो माने मोनसे लेभेलावनो थाबथानानै थाजोबदों आरो बेखौ नायनानै रायजोफोरनि गेजेराव बिटिसिबासि आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे साननाया फैदों मोनसे माने बिजिरफिननाया फैदों जे जोंनो खुगायाव गोदै गोथाव राव बुंनायल'जों माने जोङो माने जौगाखांनो हाया बिटिसि आरो बिटिसिनि रायजो राजाफोर जाथि जनगोष्ठीफोरनि मोनफ्रोमबो गांनाय उखैनाय जौगाखांनायनि हाबा मावनांगौबा खुगायाव जेरै बुंदों जबानाव जेरै होदों बेखौ आखाइजों मावनानै देखायनोबो हानांगोन खिन्थु बेखौ थांनाय समाव इउपिपिएलआ हानाय जायाखिसै जायनि थाखाय बिथांमोनहा खुगायावल' बुङो खिन्थु आखाइजों मावनानै रायजोफोरनो जेबो होनो हाया खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा खुगायाव खम बुङो खिन्थु आखाइजों गोबां मावनानै रायजोफोरनो मोगा मोगि बिनि फोरमानखौ दिन्थिनो हानाय सासे साहसिक मोनसे भिजन थानाय सासे डायनामिक नेता होननानै दिनै गावनि मोनसे छबिखौ बिथाङा रायजोफोरनि सिगाङावहाय गायसननानै लानो हादों गमामायैनो नैबे बिटिसि इलेक्सननि उनाव जोङो अक्ट'बराव जेब्ला सरकार बानायबाय बेनिफ्राय दिनैसिम नैबे 5-6 मासाव इलेक्सनसिमहालागै जों जेसेबां दा हाग्रामा महिला बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा रायजोफोरनो सुजुग सुबिदा होबाय गरिब गुन्द्रा आइजोफोर बोराय बुरि लाइमोनफोरनो जेरैबायदि माखासे डाइरेक्ट राङारि अनसुंथाइ जौगाखांनायनि मुङाव जे माने होबाय हा गैयै मानसिफोरनो हा रानना होबाय बेफोर गासैबो आरो लोगोसे बेजोंनो सरजाबफानानै जे लामा सामा फरायसालि हस्पिटाल जाम्फै दंग मावनायनि नामाव जेबायदि मोगा मोगि एखेबारे दादा बिराद माने नैबे मास मोनब्रै मोनबावनो खामानि मावनाय बेखौ जे देखायनो हादों रायजोफ्रा सानमारबाय जे 5 बोसोराव जे खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावनो हायाखै 2-3 मासावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै दिनै मावनानै होनो हादों आरो बेबायदि खुगायावबो आखायावबो मावग्रा नेताखौ जोङो बिटिसिआव नेता हिसाबै बिटिसिबासि रायजोआ सिगाङाव दोननानै आवगायनायनि दरखार दं खामानि मावनायनि दरखार दं होननानै दिनैहाय गासैबो थाखोनि गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा माने बिपिएफखौनो माने आंगो दल रायजोनि दल बिटिसिनि दल होननानै सानना लानानै इउपिपिएलखौ जोगारनानै बिपिएफआव गासैबो बाहागो लादों आरो बिपिएफनि जानानै खामानि मावदों बिपिएफनि गासैबो दिनैहाय मददगिरि मावथि आरो बिथांमोनहानो दिनैहाय बिपिएफखौ फोथांनानै दोनदों बेखौ जों नुनो मोनदों